भारतआव 2026 गिबि बुलेट ट्रेन खारगोन। 2026 मायथाइयाव भारतआव गिबि बुलेट ट्रेन खारगोन। आहमेदाबाद आरो मुम्बाइनि गेजेराव हादरनि गिबिसिन बुलेट ट्रेना खारगोन। बे बाथ्राखौ फोसावदों रेल मन्थ्रि अश्विनी विष्णुवा। बबेखानि बुलेट ट्रेन खारनो गोनां बे लाइननि 290 किल'मिटार गोलाव लाइनआ आबुं जाबाय आरो आद्रा थानाय माखासे खामानिया फैबाय थानाय 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं जागोन होननानैबो रेल मन्थ्रि वैष्णुवा बुंदों। मख'नो गोनांदि थांनाय 2017 मायथाइयाव नरेन्द्र मदि दैदेननाय मिरु सरकारा भारत हादराव बुलेट ट्रेन प्रजेक्टनि खामानिखौ जागायदोंमोन। भारतआव 2026 गिबि बुलेट ट्रेन खारगोन। 2026 मायथाइयाव भारतआव गिबि बुलेट ट्रेन खारगोन। आहमेदाबाद आरो मुम्बाइनि गेजेराव हादरनि गिबिसिन बुलेट ट्रेना खारगोन। बे बाथ्राखौ फोसावदों रेल मन्थ्रि अश्विनी विष्णुवा। बबेखानि बुलेट ट्रेन खारनो गोनां बे लाइननि 290 किल'मिटार गोलाव लाइनआ आबुं जाबाय आरो आद्रा थानाय माखासे खामानिया फैबाय थानाय 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं जागोन होननानैबो रेल मन्थ्रि वैष्णुवा बुंदों। मख'नो गोनांदि थांनाय 2017 मायथाइयाव नरेन्द्र मदि दैदेननाय मिरु सरकारा भारत हादराव बुलेट ट्रेन प्रजेक्टनि खामानिखौ जागायदोंमोन।